आबाद फोथाराव खामानि मावबाय थानाय समावनो दुथांफोरा गिख्रंथावै गुलि गावग्लुंदों। गिख्रंथाव थासारि फिन आरोबाव सोमजिदों। फिन आरोबाव सासेनि सुबुंनि जिउ खहा। कांगफबि जिल्लायाव कुकी आरो मेटिनि गेजेराव गोदानै गिख्रंथाव दाङाबाजि सोमजिदों। मणिपुराव गिख्रंथाव थासारि हिंसायारिया दासिमबो जोबनानै थाङाखै। मणिपुरनि बिष्णुपुर जिल्लायाव फिन आरोबाव गिख्रंथाव हिंसायारि जाथाय सोमजिदों। बुहुमनि गोबां हादरफोराव गोबां गुलि बारुदजों रोजा रोजा सुबुंनि थैनाय। बबेबा हादोरा बांग्रिजों बायफ्लेलांजानाय। बबेबा हादोरा दैबानाजों सिलिंखार जानाय। बबेबा हादोरनि गोबां जिल्लाफोराव हरखाब जाब्रबथाय जानानै गोबां सुबुंनि जिउ खहा जानाय। थारैनो बे बुहुमा बबे लामाजों थांबाय दं? फिन दिनैबो हादोरनि मणिपुर जिल्लायाव गिख्रंथाव थासारि सोमजिदों। मणिपुरनि मोननै हान्जानि गेजेराव गिख्रंथाव गावलायलायनाय जाथाया हादोरनि गासै रायजो राजाफोरखौ गिखांनाय सोमजिहोदों। गुलि गावखांनायनि उनाव दुथांफोरा हाजोनि गोजान ओनसोलफोराव खारलाङो होननानै खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला मणिपुरनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव पुलिसफोरजों लोगोसे सासेनि सुबुंनि जिउ खहा जानायखौ मिथिनानै मोननाय जादों। सेरफांगुरि बाजार शोरुमा माग बिहु धामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु धामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमाव खुंफुंजानाय माग बिहु धामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु धामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार शोरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्यु गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।